नेपाल हादराव दैबानानि गिख्रंथाव थासारि। सा 105 भारतनि नोगोरारिफोरा गोमाना दं बे गिख्रंथाव दैबानायाव। लोगोसे 290 गुबुन हादरनि दावबायारिफोरा बोहैखारलांदों। गोथार थावनियाव दावबायनो थांनाय सा 400 दावबायारिफोरा दासिम दिथा गैया। नेपाल टुरिज्म बोर्डनि बायदिब्ला गोबां दावबायारिफोरा गोमाना दं बे गिख्रंथाव दैबानायाव। मोगा-मोगि मेगननि सिगाङावनो बेबायदि दैबानानि गिख्रंथाव थासारि नेपाल हादराव। नेपाल आरो चीन हादरनि सिमानि गामिफोरा दै लोमनायनि जाउनाव गोबां लामाफोरा बन्द जानानै दं। न' बां, लामा दालां लोगोसे गोबां गामिफोरा जालांबाय सिलिंखार। बेबायदि गिख्रंथाव थासारिनि जाउनाव गोबां थागिबि सुबुंफोरा न'निफ्राय ओंखारनो लामा मोनाखै। जाउनाव नेपाल हादरनि रसुआ खुसि दैमाया गिख्रंथाव महर लादों। जाउनाव गोबां न' बां, लामा दालां आरो सुबुं माहारिफोराबो खहा जादों गिख्रंथाव दैबानानि जाउनाव। 1000निबो बांसिन सुबुंफोरा बे समाव गोमानानै दं। दैबानाजों गोहोम गोग्लैनायनि जाउनाव रसुआनि मोनब्रै मोब्लिब बिथांखिफोरा खहा जादों। लोगोसे थासारिनि सायाव नोजोर बोनानै बिहारावबो सांग्रांथि रादाब फोसावदों। नेपालनि रौनिया हान्जाया हेलिकप्टारजों रैखाथि अपारेशन खालामनाया बे समाव सोलिगासिनो दं।